सिना नांगौ ते सिगाना आसा खायो थांनाय रिसेंटली जे मे ते सेप्टेम्बर 2 तारिख चीन त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट 2 फेज नार्स साइकिल 24+25 49 फेबा जगह जों जे माना 31% माना तंगमोना जगह सुरु बरक 7 जन चितलं गमा हाइके जोंनो कायसा के जे डिप्राइव खाय जोंनो साख्रि क्षेत्र सुदर सिमिया थांनाय मास्टर साख्रि टीचर्स रिक्रुटमेंट टीपीएचसी आ जगह बसिनि जे 31% माना तंगमोन बर आबनो मेंटेन खाया तरक का मा हाय युशनो जोंनो सकलगै सिनि बरनो आमा हाइके डिप्राइव खाय जों फेबा जोंनो गो आमा हाय युशनो सिनि गोबां लीडर्स रक एबो इम्पोर्टेंस रिया आबनो खरंथि सानाय करै फेबा अमो सिनि प्रेजेंट जों सिओजे कटर जों डिमांड सानलायो गोबांमा अमा हाय इशुनो जों सिको नों जागलायो जों कटर डिमांड थांथिनि अमा इशुनोकै इम्पोर्टेंस या गोबां बरक सालायो जे बयनि बरक कम्प्रोमाइज खालामनो बागै जों अमा हाय दङ फातन बरक जोंनो कन्ट्रोल खालामनो बागै अमा हाय दङ अब त कुबुय खायनो दङ फेबा नों खायो हिनिले नों जे प्रेजेंट जे नों डिप्राइव खाय दंमोनि आबनो नों बायकै सिरिं दंनाय आबनो बायकै जों साइलेंट दंमान नों प्रेजेंट करे बायकै फ्यूचर दंनाय फ्यूचर जों डिमांड जे कटर सान माने आबो जों सपोर्ट खायो आबो मा मानो मा माया आबो न जों खायथाने मुभमेंट आबो का लॉन्ग टर्म इशू बट प्रेजेंट जे जोंनो डिप्राइव खाय दंमोनि आबो न जों वॉइस रेस खाय नांगौ खायनै कम बरकनि बागै गवर्नमेंट बे उत्साह दंहा आबो हानि बरक जायसि खायलिया गावनि बागै जों टीएसएफ अमा हाय सीजन पर अमा हाय खायो जे कोविड-19 जोंनो मुभमेंट खायनो चान्स रिया अमा हाय जरा नावै टाइम नावै पर अब प्लानिंग खायदों फेबा जों सिरिं दंगलाक जेहेतु कोविड-19 जों अमनते मुभमेंट खायमिया अ जराव हायपन जों मेमोरेंडम थांनाय 29 जून अब जों अमनते रिजर्वेशन अगेंस्ट जों मेमोरेंडम सबमिट खायकिया दाबो जों कपि रहत दङ गावबो जों सोशल मीडिया ते प्लस प्रेस मीट थ्रू ते जों अब सिम प्रतिबाद जानगो जेफ्र 21 सेप्टेम्बर जे टेकेसा लॉकडाउन नि जे अनलॉक नि जे सर्कुलर अंखनाय आउन उलो अनुसार जों दाबुक सिनि मुभमेंट स्टेज गयो 21 तारिख जों मुभमेंट खायमांगलाक जों परमिशन दिया फेब ओ जे रिजर्वेशन सुरु साख्रि क्षेत्रया एडमिशन मानथिनि एडमिशन माना थांथिनि आ जगह जोंनो डिप्राइव खायजों चिन बरकटामा आं ताव नार्स कोर्स खायजाक आं नार्स साख्रि मालिया आ बरकसिम खानो जे टीचर बीएड खायजाक बो टीचर साख्रि मालिया बो आफर खानो जे स्कॉलरशिप माया स्कूल बाफ्रो खानो फेब ओवरऑल खानांनाय करी सागो जे प्रो सागो क्लायो आफ्रो सिमसे जों खासिलो आं तिनो और इंडिविजुअल बाद न दिदि सिन दफांसे ए टू जेड ऑर्गेनाइजेशन कबामा दफाने कतर बरक कबामा तै तंनाय रक तिनो अमा हाय इशुन तांग सिरिं दं सर फेसबुक लाइव खायनि ना अननेसेसरी फेसबुक लाइव सोशल मीडिया कक सालन आमका एक्सपर्ट गमनो अमा हाय इशुन ब वायरल खाय दिबा एटलिस्ट मुभमेंट खायमिया अमा हाय डिप्राइव खायजों बगे सिन बरक अलरेडी सिनि जे खामानि अल अमन जमक दंखा अमन सालसा ब्लास्ट जोंनाय जों 21 सेप्टेम्बर परे जों जि मुभमेंट स्टेप जों जेंनाय अबनो जों कयनै थ्रू दिस प्रेस मीडिया दै ओ मीडिया दै जों अ कगनो जों त्रिपुरा गवर्नमेंट थानि रखनानो मचिन ताव फार्स्ट स्टेप हामबाय।